জ্ঞান ধৰ্ম সমাজৰ 2011 মানে প্ৰতিষ্ঠা হোৱা তাৰমানে প্ৰতিষ্ঠা দিৱস আমি ইয়াতে ভিটাপাৰা জাৰকোট আমি পালন কৰিম বুলি ভাবিছোঁ। ইয়াতে সকলো ৰাইজৰ সহযোগিতা কৰিছে আমিও ইয়াতে তাৰমানে অলপ 1 নৱেম্বৰ তাৰিখে গতিকে আমি তাত ইয়াতে অলপমান জেগা মেৰামতি কৰি আছোঁ গতিকে ইয়াত আমি সকলো ৰাইজ গঠিত হৈ আমি 1 তাৰিখৰ কাৰণে সহযোগিতা বিচাৰিছোঁ। गासै मावथिफोरखौ नोंथांखौ बुंनानै होनो थाखाय खावलायनाय जाबाय। नामखौ खोन्थाना हो सोरनिया मा नाम? गासैबो जोंनिया मावथिफोरा फैजोबदो जोङो गासै 8 जन मावगासिनो दङ। नैबे साननैसो 1 तारिख 2 तारिख बेयाव गिदिर मिटिं लानो नागिरदों बेनिखायनो बा जोङो जिरायग्रा बानायदो आरो एसे ओइखै मोसाग्रा स्टेज बानायदो दा सनबाय थादो हाथ'वाखै। बेनिफ्राय आरो दा जोंनि बे जायगाखिनिया जारगाव फुटियापारा होनो आरो दा बे जारगाव फुटियापारानिनो जोंनि बे ससाइटिनि जों खामानि मावदो नै ओरैहाय नारें गायदो 14 बिगा कमला गायबाय बेनिफ्राय आरो नै दा सनगासिनो दङ एसे 500 जनसो जानाय एसे मिटिं जाग्रा आरो बेयावनो जोङो टुरिज्म बानायनो नागिरदो जेनेबा गोजाननि मानसिफोरा फैनानै बेयाव जों मिटिं जाफैनो हायो आरो मोजां बानायगोन जोङो बिदिनो दंफां सायाफोराव जोङो बानाय दोनगोन जायगा बानायगोन दैनि फेसिलिटि होगोन गासैखौबो बानायगोन जोङो ओमफ्राय बानायनानै जोङो बे ओनसोलनि मानसिफोरखौ बे जायगायाव सोलिना जानो हानाय नैबे जोंनि बागाननि दारैनो खालामनो नागिरदो। जोंनि ओनसोला गोग्लैसोनाय ओनसोल आरो राव बिदिनो लेखा फरा गोरों गैया बेबायदिनो जोङो खामानिखौ मावनानै जालांनो होननानै जों बे माबाखौ लादो दा जों बानायबाय थादो दा हाथ'वाखै बर्तमानाव गाबोन समफोर सानब्रैयालागै जोङो बानायबाय थागोन बेयाव एसेनोसै। मावग्राया जोंहा सासे ओरैजाय दङ जोंनिनो ससाइटिनि सेक्रेटारि कान्तेश्वर आरो नै ओरै दङ जोंहा रन्जित आरो ओइजों दङ सुजित आरो सुसिल आरो कमल आरो रतन जोंनि मावथिफोरा इसेबां आरो नैयाव जोंफोरदो हेफाजाब होफैदो जों गियान धर्म समाजनिनो जोंनि मावथिफोर कर्मिफोर